बाक्सानि केशब नोगोराव सेथि खेब बिजाब मेला आरो दिन्थिफुंसालि खुंफुंनो साखाफारा खालामदों। फैगौ मार्च दाननि 7 निफ्राय 11 खालारसिम बे बिजाब मेला आरो दिन्थिफुंसालिखौ खुंफुंनाय जागोन। इउनाइटेड बड'स अर्गानाइजेशननि बानजायनायाव बे समायना हाबाफारिखौ खुंफुंगोन। मख'नो गोनांदि बे बिजाब मेलायाव मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय आरो गावसोरजि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिबो थागोन। बादायलायनायनि गेजेरजोंनो देरहासार जानाय बिजाथिनो सेथि बान्था महरै 10,000 रां, नैथि बान्था महरै 6,000 रां आरो थामथि बान्था महरै 4,000 रां लोगोसे मान बिलाइ आरो ट्रफी होनाय जागोन। बेखौनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म आरो दासान्दि जाखांफुनाय बर' सुंद' सावथुननि फावगिरिफ्रा फोसावथाय होनायनि गेजेरजों बयखौबो बाहागो लानो खावलायदों। खुलुमबाय। 2023 मायथाइनि मार्च दाननि 7, 8, 9, 10 आरो 11 सानबारि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्लानि केशब नोगोराव इउनाइटेड बड'स अर्गानाइजेशननि बानजायनायाव सेथि बिजाब मेला आरो दिन्थिफुंसालि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोसानाय बादायलायनाय, मेथाइ खननाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय बायदि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय गासै रायजो नोंथांमोनखौनो बेवहाय नुजाथिफैनानै बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मुस्रि लैथोन नार्जारि। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनानै गोजोननाय मोनदोंदि जोंहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि थामहिनबा केशब नोगोराव मोनसे UBOनि बिजाब मेला खुंफुंनो लानाय जादों। बे फैगौ मार्चनि 7 निफ्राय 11 सिम जागोन जोंहा। बेयाव जोङो थुनलाइयारि बादायलायनायबो लादों आरो हारिमुवारि बादायलायनायबो लादों। जों बे मोननैबो बादायलायनायाव प्राइज मानि हिसाबै सेथि प्राइज मानि हिसाबै जोङो 10,000 आरो नैथि प्राइज मानि हिसाबै जोङो 6,000 आरो थामथि हिसाबै जोङो 4,000 खालामनाय जादों। बेखायनो जाय बिथांमोना बे मोसानाय बादायलायनाय आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव गोसो दङ बिथांमोनखौ फैनानै लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गासै रायजो राजा बिथांमोनखौबो जोंखौ मदद होफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय केशब नोगोराव UBOनि बानजायनायाव 7 निफ्राय 11 सिम सेथि बिजाब मेला जानो थांगासिनो दं। बेहाय मोसानाय बादायलायनाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय जानो थांगासिनो। बे गासिबो रायजो राजाफोरखौ हारि धोरोम बासियालासिनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय केशब नोगोराव फैगौ मार्च दाननि 7, 8, 9, 10 आरो 11 खालारसिम UBO थामहिनबा इउनाइटेड बड'स अर्गानाइजेशननि बानजायनायाव देवल फुजाजों लोब्बा लाखिनानै सेथि बिजाब मेला खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे हारिमुवारि बादायलायनायखौ लानाय जादों। दा बे थुनलाइयारि बादायलायनाय बेलायाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो हारिमुवारि बादायलायनायाव मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, बेजों लोगोसे मोसानाय बादायलायनायाबो हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गिबियाव जासिहरग्रोबाय। जोंहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय केशब नोगोराव मार्च दाननि 7 निफ्राय 11 सिम UBOनि बानजायनायाव सेथि बिजाब मेला खुंफुंनो लानाय जादों। बेवहाय मेथाइ रोजाबनाय, मोसानाय आरो गावनो सोरजिनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लानाय जादों। बेवहाय बादायगिरिफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ हेफाजाब होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।